कलेक्ट्रेटआवहाय दिनै जों नुनो मोन्दों बेयावहाय बिदिनो गोबां उदालगुरि जिल्ला आरो बिदिनो क'क्राझार बाक्सा चिरांनिफ्राय बेयाव फैनानै बेयाव ज' जाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम स्टेटनि माखासे डिस्ट्रिक्टफोर थानाय बिसोर बिदिनो बेयाव बाहागो लाफैदों नैबे गुवाहाटी कलेक्ट्रेटआवहाय बिदिनो गोबां डिलिमिटेशननि सायाव बिसोरो सावरायनो नागिरदों जेरै गाव गावनि डिस्ट्रिक्टनि सायाव जानो गोनां आरो कनस्टिटुयेन्सि एसेम्बलि बेफोरबायदि जानो गोनां गोबां बिसोरो खुदिर सारदों आरो बेजोंनो जोंनि उदालगुरि आरो क'क्राझार जेरै मोननो गोनां लकसभा नैबेनि बेलायावबो दिनै फिन आरो जोंनि बिटिआर हालामनिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों बेयावहाय माखासे इलेक्शन कमिसन अफ इन्डियाजों रायलायनो थाखाय आरो बेजों लोगोसे जों दा नुनो मोन्दों गोबां बिदिनो दा बिसोरनि सावरायमेला दा सिङाव जाबाय थादों आरो जोङो फिन जों थाबैनो जों मिथिनो मोनगोन बिसोरनि जिखिनि दाबि खालामनाय आरो जिखिनि बिसोर मोननो थाखाय बिसोर हास्थायदों बिथांमोना जों दायो फोरमायगोन आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय गोबां बिदिनो दाब दाब फैनानै बेयाव सावरायनाय मेल लादोंमोन दिनै नोंथांमोना मा साक्सेस जाबोखो आरो मा सावरायबोखो दा दिनै जानाखि डिलिमिटेसन मिस जादों इलेक्सन कमिसनजों बेयाव जों गोबां आफादफ्रा जोंजों ज' बाहागो लादों जेनेबा बंसुलु जोंहा ओमफ्राय राजा एकाडेमि ओमफ्राय डेलिमिटेसन कमिटि ओमफ्राय स्टुडेन्ट फराम बिदिनो बर'लेण्ड फर्स दङ बर'लेण्ड रायजो सामन्स ओमफ्राय जों माने बोजोब दङ अनजलि मेडाम आफादबो दङ दा जोङो दिनै आल'सना खालामनायाव गावबुरा आफाद दङ दा दिनैनि जानाखि आल'सना डेलिमिटेसन आल'सना जादों बे आल'सनाया दिनैनि बे माबा नङा फार्स्ट नङा दा बिनि सिगाङावबो जोङो दिल्लीयावबो जोङो आल'सना खालामदों आरो जोंनि जानाखि आल'सना बे खोब टाइमलि जादों जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसनारा जेब्ला ड्राफ्ट प्रप'जालखौ जेब्ला प्रसार खालामो 20 तारिख जुनाव अब्ला जोङो 26 तारिख जुनावनो जोङो प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ लोगो हमनाय जायो ओमफ्राय प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ लोगो हमनानै बेनो डिटेल्स कमप्लेन्टखौ होनाय जायो जे दानि डिलिमिटेसना जे जोंनि माने बिटिसिनि संबिधानखौ बिटिसिनि जायनाखि एक्ट स्पिरिट बेखौ माने फाइनेल खालामजाबाय बेखौ जों बुंनाय जादों आरो लोगोसे जायनाखि भारत संबिधाननि आर्टिकेल 330, 332 बेखौ फाइनेल खालामजादों बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा बे हिसाबै भारतनि हादोरगिरिया जोंनि खोथाखौ गोथौयै खोनासंदों आरो गोथौयै खोनासंनानै बिथाङा प्राइम मिनिस्टारनो सिटिहरदों आरो जों बेखौ उनाव मिथिदों आरो जों हम मिनिस्टारनो सिटिहरदों आरो इलेक्सन कमिसनाबो सिटिहरदों दा बिथांनि स्टेटखौ मोननानै हम मिनिस्टारा इमिडियेटलि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ दिल्लीयाव लिंहरदों आरो हिमन्त बिश्व शर्मा राथाराथि खालामनानै बेयाव खोथा हैनो गोनां जादों जे बियो जायनाखि 6 शिड्युल जायनाखि प्रभिजन बे 6 शिड्युलनि प्रभिजनखौ फाइनेल खालामाजासे बाउन्डारिखौ थि लाखिनानै जायनाखि माने कनस्टिटुवेन्सि थागोन एमपि कनस्टिटुवेन्सि बे एमपि कनस्टिटुवेन्सिखौ थि खालामगोन होननानै बे खोथा होदों आरो लोगोसे दरं जायनाखि समस्तिनि बाथ्रा बुंदोंमोन बियो 6टा बिटिसिनि एमएलए सिटखौ बोखारनानै दरंआव लांनानै बे 6 शिड्युलनि आयेनखौ सिफायनाय जादोंमोन दा बेखौ बेयाव दिल्लीयाव बुंनो गोनां जादों जे 6 शिड्युलनि आयेन बादिनो बानायगोन ओमफ्राय दरंनि जायगायाव बियो उदालगुरि नामखौ मख'नो लाजिनानै रायजो राजाफ्रा जिथु उदालगुरि बुंबाय थादों दा बेखौ मख'नो लाजिनानै बे भैरबकुन्दनि बाथ्राखौ बुंनानै फैदों दिल्लीयाव आरो बेजों लोगोसे जोङो जायनाखि दाबि खालामदोंमोन दा बे मानास बे माने भबानिपुरमोन आगोलाव बे भबानिपुर मानास खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों दा बेखौ बिथाङा मानासखौनो खालामसिगोन होननानै बिथाङा दिल्लीयाव बुंनो गोनां जादों खिन्थु अबे सिदा रिजाल्ट जागोन जायाखै बेखौ बुंनाय जायाखै दा जों प्रेसिडेन्टनो जायगायाव मेम'रेन्डाम होदोंमोन बेयाव जोङो गासिबो जोंनि बिटिसि हालामनि एमएलए जायनाखि सिटफोर दङ बे एसटि रिजार्भ जाजोबनांगौ होननानै दाबि खालामदों आरो जायनाखि एमएलए सिटनि बादै एमपि सिट जागोन मोननै क'क्राझार आरो उदालगुरि बे मोननैबो सिटआ रिजार्भ जानांगौ एसटिनि थाखाय जों बे बाथ्राखौ जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो जों लिखित लिरनो हादों आरो बे कनस्टिटिउसनेल बाथ्रा बे संबिधाननि बाथ्रा जेब्ला इलेक्सन कमिसना जेब्लानाखि बिटिसिआव डिलिमिटेसन बानायगोन बे डिलिमिटेसन बानायब्ला बिटिसिनि जेसेबां माने रिजार्भ सिटफोर दङ एमएलए होन बा एमपि जिखौ सिट बानायगोन अब्ला बेयाव एसटिखौसो रिजार्भ खालामनाय जायो होननाय बे बिटिसि एकर्डआव दंखाथारो जों बेखौनो गासिबो इलेक्सन कमिसननोबो होदों आरो जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियानोबो होदों दा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया गुरुत्व लानानै बेखौ इलेक्सन कमिसन लिरना होदों आरो बे बाथ्राखौ जोङो इलेक्सन कमिसननिफ्राय जेब्ला थांनाय लास्ट डेट 11 तारिखआव जायनाखि साबमिट खालामनांगौ होनना बुंदोंमोन बिनि सानसे सिगां जोंनिफ्राय आरोबाव 10 तारिखआव जों इलेक्सन कमिसनखौ लोगो हमनानै जों गासिबो जोंनि माने माबाखौ जों दाबि दावाखौ जों होनाय जादों दा बेसेबाय जोंनि दाबिया जोब माने गुरुत्वपूर्ण आरो दाबिया गोदान नङा बे नङा बियो बे दाबिया आगोलनिफ्राय दाबि खालामनाय आरो दिनै जायनाखि
नैबेयाव संकरदेव कलाक्षेत्रआव जानाखि इलेक्सन डेलिमिटेसननि जानाखि आल'सना जाबाय बे आल'सनाया जोंनि थाखाय खोब गुरुत्व गोनां आरो जों बेखौ खोब माने जोंनिफ्राय मोजाङै बाहागो लानाय हिसाबै जों मोजां मोनदों खुसि मोनदों इलेक्सन कमिसना मोजाङै खोनासंदों आरो बिथांमोना माने जोंनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो बिथांमोना खोनासंनो नागिरदों बे जोंनि बाथ्राया गोदान बाथ्रा जेबो गैया पलिटिकेल जेबो राजनितिक बेबहार माने माबा खालामनाय बाथ्रा नङा जोंनिया जों संबिधानखौसो भाइलेट खालामबाय बे बिटिसिनि 6 सिडिउलनि जायनाखि संबिधान जों दाजानाय आयेन बेखौसो भाइलेट खालामबाय सिफायबाय बे बाथ्राखौ दिनै बुंनाय जादों आरो लोगोसे भारत संबिधाननि 330 आर्टिकेल बेखौ भाइलेट खालामनानै जे समस्थिखौ दानाय जादों बे बाथ्राखौ डिटेल बुंनाय जादों आरो बेयाव उदालगुरि समस्थिया रिजार्भ जानांगौ एसटिनि थाखाय बेखौ जों दिनै रोखा बुंनाय जाबाय आरो जायनाखि 15टा समस्ति एमएलएफोरनि थाखाय बानायनाय जागोन बेखौ जों रिजार्भ जानांगौ होननानै दिनै रोखायै बुंनाय जाबाय आरो बे बाथ्रायाव इलेक्सन कमिसना खोब पेसेन्ट भाबै खोनासंदों आरो बिथांमोना जोंनि बाथ्राखौ जितु आगोलावबो खोनासंबाय जेब्ला बेखौ गोथौयैनो माने नट खालामना लादों बिथांमोना दा बे नोंथांमोननि जिखिनि दिनै सावरायनाय जोंखौ बिदि बुंनाय जायाखै माब्ला रेसपन्स होगोन जायाखै आरो माब्ला जोंनो माबा खालामगोन जोंनि दाबिखौ आजावना लागोन बेखौ बाथ्राखौ बिसोर बुङाखैब्लाबो खिन्थु माने इलेक्सन कमिसननि जानाखि इंगित बिसोरनि माने फिजिकेल एफारेन्स दङब्ला जों नुयो बिसोर जोंनि माने दाबिनि सायाव बिथांमोना एकमत बिथांमोना जोंखौ जोंनि दाबिखौ मानिनो गोसो बादि जों नुयो दा बिदिखौ जों नुदों दा खिन्थु आसाम सरकारा जानाखि बाथ्रा बुंनायदों जोंखौ मिथिखादों जे हिमन्त शर्माया जावलिनानै बुंनायदों बे जानाखि इलेक्सन कमिसननि जानाखि ड्राफ्ट खालामनाय बे गावसोर बानायनाय बाथ्राखौ बे खुला खुलि बुंनायदों दा गथिखे बे हिसाबै बिथाङा गावनि साननायखौनो माने बाहाल लाखिनो नाजागोन दा इलेक्सन कमिसनखौ बियो माने इनफ्लुयेन्स खालामगोन दा गावनि साननाय बायदि खालामनो नाजागोन बे खेत्रआव जोङो बे इलेक्सन कमिसना जोंनि दाबि खालामनाय जोंनि बिनायखौ मानिगोन गोरलैयैनो जों बेखौ खोब गोरलै लानो हायाखै मानोना इलेक्सन कमिसना जुदि मानियोब्ला आयेननि खोथाजों मानिगोन बिसोरो आयेनाव स्पष्ट दङ सिक्सुवेलि आयेन बादि जोङो होथारनांगौ बेखौ इलेक्सन कमिसनखौ जों भाइलेट खालामनो हाया आरो भारत संबिधाननि जानाखि धाराफोर बे धारा बायदि जों माने एसटि रिजार्भ सिट मोनथारनांगौ गासिबो माने बिटिसि एरियानि जेसेबां दं एमएलए सिट बे बिटिसि माने एसटि जानांगौ ओमफ्राय एमएलए सिटबो एसटि जानांगौ बे खेत्रआव इलेक्सन कमिसना संबिधाननि बेरेखा थांनाय नङा जोंहा बिसास दं आरो बिथांमोना खोब मोजाङै खोनासंदों आरो संबिधानखौ बिथांमोना गुरुत्व होगोन बे बाथ्राखौ दिनैबो एसे माने इंगित होदों बुंदों बिथांमोना संबिधान बादिनो खामानि मावनाय जागोन खिन्थु फिसा फिसौ एरियाफ्राव जेरावनोखि समस्या जादों डिस्ट्रिक्ट लेभेलफ्राव आरो समस्ति लेभेलफ्राव फिसा फिसा समस्या दं बेखौ लकेल समस्याखौ लानानै लकेल लिडारखौ लानानै सावरायनाय जादों खिन्थु एस ए हल जोंनि जायनाखि दाबि बे दाबिया संबिधाननि दाबि बे संबिधाननि दाबिखौ इलेक्सन कमिसना गुरुत्वजों मानिगोन आरो दिनै जों बिथांमोना दिनै बुंनाय जाथारदों आरो संबिधानखौ जुदि मानियाब्ला सोलियोब्ला मानियाब्ला इलेक्सन कमिसना जुदि गुरुत्व होआब्ला जों बिनि आलादा मोनसे बेबस्थाबो लानो गोनां जागोन होननानै दिनै बेयाव माने खुला खुलि भाबैनो बुंनानै होनाय जादों दा बेयाव बिथाङा मोजाङैनो खोनासंदों सापर्ट होनाय बाथ्रा बुंनाय जादों माने जोङो कर्टआव थांनाय जागोन होननाय बे बाथ्राखौ दिनै खुला बुंनाय जादों आच्चा दिनै नोंथांमोननि बेयावहायो नोंथांमोना बे सावरायमेलाव बे बिटिआरनि हालामनि अनगायैबो जोंहा जों माने माबानिबो दंफायो सनितपुरनि गहपुरनिबो दंफायो बिथांमोना फैदों दा कार्बि आंलंनि फैदों दा बे हिसाबै बे माने माबायाव दिनै आल'सनायाव फ्राय बर'फ्रा बयबो माने सेटिसफाइड नङा दानि बे डेलिमिटेसनखौ सेटिसफाइड नङा बे सेटिसफाइडनि थाखाय गुबुन गुबुन बिटिसि बाहेरानि बर'फ्रा ज' ज' बाहागो लाफैदों आरो जों मोजां मोनदों रायज्लायनानै बिथांमोना सेटिसफाइड नङा आरो जों बयबो माने जों खावलायो बयबो एकमत भाबै बयबो गाबथारनांगोन बे जोंनि भबिष्यत बियो बे जोंनि भबिष्यतआ जुदि थिग जायाब्ला जोङो राजनिथि भाबै सेस जागोन बेखायनो जोंनि भबिष्यतखौ थि खालामना लानांगौ बे जोंनि राजनिथि देरसिन जानो हाया राजनिथि गावबा गाव लाबोनो थाखाय जोंनि भबिष्यतखौ जोङो सेस खालामनो नाङा दा आं धन्यबाद होयो बयखौबो जे बेयाव फैनानै बाहागो लाफैदों बेनि थाखाय